बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारिनि मोनसे बाखनायथाव खामानि। जानो गोनां मुसलपुरनि गोथार ईद फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारिया गावनि कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय मुसलमान हारिनि आइजोफोरनो सारि दानानै होदों। गोबां सुबुंफोर दं जायफोर ईद फोरबो एबा रंजानाय फोरबोआवबो मोजां गानग्रा बायनानै गाननो हाया। बेखौ नोजोर लाखिनानै गोरिब थाखोनि आइजोफोरनो मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारिया गावनि नाजानायनि गेजेरजों गामि गामि हाबनानै सारिफोरखौ राननानै होयो। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि माखासे मावथिफोराबो बाहागो लाफायो। गुबुन फारसेथिं जानो गोनां गोथार ईद फोरबोनि थाखाय गासैबो मुसलमान हारिनि सुबुंफोरनो हामलायथि बावहरो मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारिया। फैगौ 31 तारिखाव रमजान पवित्र रमजान बिथांमोना खालामगोन। बिनि थाखायनो गामि ओनसोलफ्राव जोबोद गोरिब दुखी मानसि थायो। बै बिथांमोना बे खुसि दिनाव माने जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय बेफोर खोब अबस्था मोजां नुयैनि जाउनाव गोसोफ्रा मोजां जाया। बिनिखायनो जोङो जा हायो आङो सारि गांफा होनायनि मोनसे हाबाफारि लाबाय थादों। आंनि समस्थियाव प्राय 3000सो मानसिनो गांफा सारि होनानै जाहाथे बिसोरो बे पवित्र बे रमजानाव ईदुल फितराव जाहाथे बाहागो लानो हायो। ओंखायनो ओरैबायदि न'खर दं दिनै जाबा गाबोन गैया, सारि गांसे बायना लानो हाया। दा बैफोरबायदि गोरिब न'खरखौ नायनानै आङो गांफा सारि होनायनि बेबस्था लादों। दिनै खुरसाकाथियाव बाव होदोङो आरो थिग बिदिनो आं आंनि समस्थियाव होगोन दिनैनिफ्राय। आरो बैसोर बिथांमोना बे पवित्र रमजान ईदुल फितराव जाहाथे बाहागो लानो हायो। आरो आं सानो बे ईदनि गेजेरजों देशा शान्ति जागोन आरो जोंनि गेजेराव जौगागोन। गावनि गेजेराव जाहाथे जोंनि गेजेराव अनलायलायनाय फैयो आरो बेहाय खुनु गाज्रि जाथाय दाजाथों बेखौनो आं खावलायो। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिं क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल न'खरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।